जे आसाम सरकारा मोनसे बिराद इनिशिएटिभ लादों जे सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइनि जि क्वालिटि बे क्वालिटिखौ गुनखौ जौगाहोनो थाखाय मोनसे बेयो प्रसेस्टा आरो बे प्रसेस्टानि दारै सरकारा नैबेखौ दिहुननो नागिरदों जे मोनसे फरायसालियाव फरायसा फरायसुलिफ्रा बिसिनि रोंगौथिया बेसेबां बिनि मानदण्डखौ सुनो थाखाय बे पदक्षेपखौ सरकारा लादों आरो लोगोसे जुदि बे फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि जि माने रोंगौथिया जुदि खमब्ला क्वालिटिया खमब्ला हयथ' बेयाव गोदानै जि माने रिमिडियेल स्टुडेन्टनि टिचिं बेखौ खालामहोनो हानाय बायदि बे प्रसेसटाखौ लानानै गुन उत्सबखौ माने सरकारा बेबायदि सालायलांगासिनो दङ दा बेबायदिनो दिनै जोंनाव बे गुन उत्सबा दिनै सोलिदों। नोंथांनि फरायसालिनिफ्राय माबायदि रिजाल्ट मोनगोन होननानै सारा सानो दा? रिजाल्टआथ' जे जोंहा एक्सटार्नेल इभेलुएटर दिनै जोंनियाव दङ बियो गासैबो जोंनि रेकर्ड पार्टी लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि माबाखौ नायनानै बे गोजोननायखौ फोरमायगासिनो दङ। दा रिजाल्टआथ' माने फरायसा फरायसुलिफोरनि सायावसो सोनारगोन बिसोरो बेसेबांसिम हादों बिनि सायाव सोनारगोन। गतिके ओरैनोथ' आसा खालामदों मोजाङानो जानांगौ बेखौ आसा खालामनाय जादों आरो। लोगोसे बेयावहाय आलासि महरै सोर नुजाथिफैनाया लोगोसे मा मा हाबाफारि लाफागोन? दा जोंहा दिनै जि गुन उत्सब बे गुन उत्सबाव जोंनाव सानै ओरैनो एक्सटार्नेल इभेलुएटर हरदों। दा बे सासेया जाहैबाय नावबैसा कलेज लखिमपुरनि डक्टर प्रसाद ज्योति बर' आरो सासेया भेटेरिनेरि डक्टर बिथां डक्टर मीनाक्षी मेली। बेजों लोगोसेनो जोंनो नायबिजिरगिरि हिसाबै जोंनो जोंनि गहपुर समस्तिनिनो MLA उतपल बरा मानगोनां उतपल बरा बिथांखौ माने जोंनो दैथायहरदों। दा बिथाङा इतिमध्ये दहाय फैनानै गासैबो हाबाफारिखौ बियो फुंनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ नायबिजिरजोब्बाय आरो लोगोसे गासैबो फरायसा फरायसुलिफोरजों गार्जेनजों बिथाङा सावरायलायनानै इतिमध्ये जोंनिफ्राय बिदाय लानानै दा थांबाय। दा थेवब्लाबो बे हाबाफारियाव जोङो गुन उत्सबजों लोगोसे जिहेतु जोङो मानगोनां जोंनि समस्तिनि MLA खौ मोननो हादों बे मोननो हानायाव जोंहा जोंनि फरायसालिया जिहेतु PMC फरायसालि बे PMCनि जों मोनसे गोदान बिल्डिं लुखांबाय। दा बे गोदान बिल्डिं लुखांनायखौ जोङो MLA बिथांखौनो जोङो बेखेवहोबाय आरो लोगोसे बिनि उनावनो जोङो बिथांखौ बिफां गायनाय हाबाफोर लादोंमोन। बे बिफांखौ गायनानै बिथांखौ बिदाय हरनो हाबाय। गोजोन्थों। सोनापुर हाई सेकेंडारी आमार माननीय मुख्यमंत्रीर एक बृहৎ पदक्षेप गभर्नमेंटर एक बृहৎ पदक्षेप गुण उत्सव जो आज प्राय 4 बছৰ धरी हो आसे जार द्वारा मूल्यांकन करा है इभालुएशन करा है और सेয়েহে আজি তেওঁলোকৰ निर्देश मर्मे मैं सोनापुर स्कूलत आহি उपस्थित হৈছোঁ। বিশেষভাৱে মই স্কুলখনলৈ আহি খুব আনন্দিত হৈছোঁ, খুব ভালো লাগিছে। মই গোটেই আমাৰ প্ৰিন্সিপাল ছাৰ আছে তেখেতৰ লগত তেখেতে মোক কেম্পাছটো দেখুৱালে। ফালে গোটেই মানে প্লেগ্ৰাউণ্ড হওক বা কিটচেন গাৰ্ডেন হওক টয়লেট বা স্পেচিয়েলি গাৰ্লছবিলাকৰ কাৰণে যিবিলাক চেনিটেৰী পেডৰ ডিছপেঞ্চাৰ আদি কৰি গোটেইবিলাক বস্তু ইয়াত দেখা পাইছোঁ। সেইকাৰণে মই খুব ভাল পাইছোঁ। বাকী দেখা যাওক ডকুমেণ্টছবিলাকো চোৱা হ'ল। বাকীখিনি আৰু যেতিয়া ইভালুৱেশ্যন প্ৰক্ৰিয়াৰ মাজত আমি যেতিয়া ফিডবেকবিলাক জমা দিম তেতিয়া আমি বিশেষকৈ তাৰ ওপৰত গুৰুত্ব দিবলৈ চেষ্টা কৰিম। नोंथांमोननि फरायसालियाव दिनै गुन उत्सव खुंदों। दा गुन उत्सवखौ मा मा थांखि लानानै खुंनाय जायो आरो मानो खुंदों एसे फोरमायना होनो? नमस्कार। गिबियावनो आङो नोंथांमोनखौ खुलुमग्रोबाय लोगोसे नायगिरि गासैबो नायगिरिफोरखौ आं खुलुमनाय जाबाय। दा जोंना दिनै 3rd फेज गुन उत्सव दिनै जागासिनो दङ। दा बेवहाय जोंहा गिबियावनो जायगानि MLA दङ बरा सार आरो जों लोगोसे जोंहा नावबैसा कलेजनिफ्राय डक्टर बर' सार दंफैयो एक्सटार्नेल इभेलुएटर आरो लोगोसे जोंहा डक्टर मिलि मेडाम दंफैयो इभेलुएटर हिसाबै। बेयाव जोङो दा मोजाङै मोजां सोलिनायखौ नुनो मोन्दों। बेवहाय जोंहा खुदियाफोरनि आखल आखुजों लोगोसे सोलोंथाइनि मोजां फोसाबनायनि थाखाय बेखिनि गुन उत्सबखौ लानाय जादों। बेयाव जोंहा
फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे मोजां सोलोंथाइखौ मोननो हायो आरो बिसोरनि गियान सोलोंथाइ साहस बारायनाय बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हायो बेनिखायनो बेवहाय जों गुणउत्सबखौ फाथिदों दा बे सरकारनि मोनसे स्किम सरकारनि मोनसे आयदा थ' बेवहाय दिनै जोङो गार्जेनफ्राबो लेंहर नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा एसएमडिसिनि सोद्रोमाफोर आरो बिदिनो गुबुन गुबुन बिबानगिरि गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय इनभिजिलेटरफोर सारमोन सफैदों बायद'मोन सफैदों बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों जाहाथे जोंनि फरायसालिनि गुणउत्सबा मोजां जानानै थांनानै फरायसा फरायसुलिफोरा मोजाङैनो सोलोंथाइ लानो हायो बेखौनो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आङो बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय।